बड'लेण्ड टुडे लाइभ निउसआ बे समाव मोनसे खौरां फोसावनो थाखाय आखायाव लादों। बड'लेण्ड टुडे लाइभ निउसनि गेजेरजों बे समाव मोनसे खौरां फोसावनो थाखाय आखायाव लादों। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट सापरि 1 नं जयपुर गामिनि फुंखा नार्जारिया नेपाल हादराव मोनसे गेदेर खैफोदाव गोग्लैनानै दं। राहा गोथे जानानै नखरनि सुबुंफोरा रायजो राजानि मदद हास्थायदों। बे समाव धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट सापरि 1 नं जयपुर गामिनि फुंखा नार्जारिया नेपाल हादराव मोनसे गेदेर खैफोदाव गोग्लैनानै दं। राहा गोथे जानानै नखरनि सुबुंफोरा रायजो राजानि मदद हास्थायदों। बे समाव मिथिनो मोननाय बादिब्ला बिथां फुंखा नार्जारिया नखरनि रांखान्थि हालोदा मोजां नङैनि थाखाय थांनाय 2018 मायथाइयाव मोनसे पावार प्रजेक्टआव खामानि मावनो नेपालाव थांदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि थांनाय 2019 मायथाइनि डिसेम्बर दानाव बिल्डिंनि गंसे पाइपआ गोग्लैसिननानै बिथाङा गोब्राबै जखम जायो। बिगुमानि थिननाय लेखा बिथांखौ जायगानि हस्पिटालाव थिसननाय जादोंमोन। नाथाय बिथांनि देहाया दासिमबो मोजां जायाखै होननानै मिथिनो मोननाय जादों। डक्टरनि फोरमायथि बायदिब्ला सोलेरनि गोबां हाराफोरा बायजोबनायनि थाखाय बिथांखौ बे जायगायाव फाहामनो हानाय नंला होननानै गुबुन देहा फाहामसालियाव लांनायनि बिथोन होयो। फारसेथिं खामानिनि बिगुमाया जेबो रोखोमनि रांखान्थियारि मदद होयैलाय आरो बे समाव जेबो रोखोमनि खौरां लायैलाय बिथाङा दासिमबो नेपाल हादराव मोनसे गिदिर खैफोदाव गोग्लैनानै दङ। आथिखालाव बिथाङा लकडाउननि थाखाय रांखान्थिनि आंखाल आरो थांनाय फैनायनि जेंनायाव गोग्लैनानै गोब्राब थासारिजों जुजिगासिनो दङ। बे समाव बड'लेण्ड टुडे लाइभ निउसआ मोनसे गोनां खौरां फोसावनो थाखाय आखायाव लादों। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट सापरि 1 नं जयपुर गामिनि फुंखा नार्जारिया नेपाल हादराव मोनसे गेदेर खैफोदाव गोग्लैनानै दङ। राहा गोथे जानानै नखरनि सुबुंफोरा बे समाव अनसुला रायजो राजाफोरनि मदद हास्थायदों। बे समाव नखरनि सुबुंफोरा अनसुला रायजो राजाफोरनिफ्राय जायखिजाया रोखोमनि मदद हास्थायदों होननानै सानजारि नोगोरनि रादाब बुथुमगिरि अरुण ब्रह्मनि गेजेरजों मिथिहरदों। खुलुमबाय, आं श्रीमारि बसुमतारी आरो नैबे आंनि फिसाय फुंखा बसुमतारी। जों आसामनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट सापरि 1 नं जयपुर गामिनि। आंनि फिसाया नखरनि हाल-साल गाज्रिनि थाखाय नेपालाव खामानि मावनो फैदोंमोन। बेयाव खामानि मावनो फैनाया बोसोरसेनि बारबाय, 1.5 बोसोरानो जानोसै। आरो बे खामानि मावबाय थानाय समावनो लहानि पाइप मोनसे खाफ्लियाव गोलैसिननानै बियो सिखारनो हायै, थाबायनो हायै आरो आथिं आखाइ लोरसो गैयै जादों। आरो बेखौ दा मेडिकेलाव दोनफैदों। मेडिकेलावबो मोजां ट्रिटमेन्ट खालामजोबनो हायासै। दा सिगांनिफ्राय एसेल' हामदों। दा बेलेगावबो मालिकआ लानासै। दा बिदिनो थाबाय थाबा बेमारा बोरै हामबावनो। मालिकआ मोजां नायगोन होननानै रिक्स लादोंमोन लानायालाय, होमबाबो दा खबरखौनो लाला जेबो। दा जोंनि आखायाव थोजासे रांबो गैया। गुबुनाव जों गोसोबायदि लांनोबो मालिकनि अर्डार लानाबो जों लांनोबो हाया। लकडाउननि थाखाय न'आव थांनो हाला। दाख्लैबावैसो आफायाबो थैना थांबाय, बेखौबो लकडाउननि थाखायनो नुबोयासै जोङो। आरो हजों न'आव दा बिखुनजो आरो बिबोनां, आंनि फिसाजो 1.5 बोसोरनि सासे दङ। बिसोर साथामबो दङ। दा नखरनि हाल-सालाबो जोबोद गाज्रि। दा जोंबो बेयाव जोबोद दुखु खस्थ'नि गेजेरावसो दङ। बेखौनो जों सोरबाफोर माबाफोर राहा खालामनानै जोंखौ हेफाजाबफोर खालामनो हागोन नामा होननानै, मा खालामगोन मा मागोन जानानै जेबो साननानैबो मोनला, थांनोबो हाला। बेफोरखौनो साननानै जों बे भिडिअखौ बानायनाय जादों। जोंखौ सोरबाफोर माबाफोर मदद खालामनो हागोन नामा साननानै बेखौनो जों खुलुमनानै सोलियो।
जायगासै आं लिरनाया आं आखाइ खबजोबना बयखौबो खुलुमहरो दि अननानै जोंखौ मदद खालामथारदो बेनि अनगा जोंहा जेबो राहा गैला आं बयखौबो खुलुमहरबाय जोंखौ मदद खालामथारदो अननानै